आरो जोंनि बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गासिबो नन ट्राइबेलखौ प्रटेक्टेड क्लास थायोबा जोंनो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ मानो नांगौ नन प्रटेक्टेड क्लास मोनबा जाति जोंनि बिटिसि आव गुरखा ओरै आफारावथ' मरान मथक गगय बिसोरखौ प्रटेक्ट क्लास खालामबाय थ्रयै जों हरनाय जादों आरो दा बेल' नङा जोंनि ट्राइबेलफ्रा गोबां बिथिङावनो प्रब्लेम जागासिनो दङ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो मोनै मानसिफ्रा हाजार हाजार बिगा आवग्रिनानै थानानै दङ दा बिसोरखौ होखारनांगौ होननानै जोङो आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथांनिसिम गांसे मेम'रेन्डाम क'क्राझार डिसिनि थ्रुयै हरनाय जाबाय जोंनि दाबिया बेनो जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इसिबां इलिगेल भाबै हाबनानै दङ ट्राइबेलनि हाफोरखौ आवग्रिनानै दङ बेफोर जायगानिफ्राय इलिगेल एनक्रोचारफोरखौ होखारनांगौ आरो लोगोसे ट्राइबेलनि जेसेबां हा दं बे ट्राइबेल हाखौ ट्राइबेलफोरनो गथायै होफिननांगौ दा जों बे दाबिखौ लानानै दिनै डिसिनि थ्रुयै मानगोनां चिफ मिनिस्टारनो मेम'रेन्डाम होनाय जाबाय दा बावैसो सिगांफ्रावनो आसामनि चिफ मिनिस्टारा बुंबाय थादों जेसेबां एनक्रोचार दं इलिगेल हाबनानै थानाय हाफ्राव ट्राइबेल बेल्टआव हाबनानै थानाय बा गभर्नमेन्ट हाबनानै थानाय बेफोरखौ होखारगोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंबाय थादों दा जों बेखौनो जों बांसिन जर होनानै दिनै जोङो मेम'रेन्डाम गांसे हरनाय जाबाय दा बे मोनसे सुजुग जोंनि थाखाय जे दिनै मानगोनां चिफ मिनिस्टारनि नोजोराव माने इलिगेल एनक्रोचारफोरखौ होखारनायनि बाथ्रा बुंनायब्ला जोंनि थाखाय बे गिदिर सुजुग जों बे सुजुगखौ जों लानांगौ आरो जोंनाथ' आयेनानो दंखायो ट्राइबेल बेल्टनि प्रटेक्सननि थाखाय जोंहा माने चेप्टार 10 दंखायो दा जों चेप्टार 10 बादियै जेसेबां इलिगेल हाबनानै थानाय बेखौ होखारनांगौ बे रोखा रोखा आयेन दंखायो आरो लोगोसे बिनि बादैबो 2019आव जोंहा अनारेबल हाइकर्टआ मोनसे अर्डार होदों जेसेबां इलिगेल एनक्रोचार जादों बिसोरखौ बेल्ट ब्लकआव हुरनांगौ होननाय बेबायदि अर्डार दंखायो दा गथिखे बेफोरबायदि एथ' आयेन थासेयावबो एथ' रां हाइकर्टनि अर्डार थासेयावबो जों बेखौ मावनानै लानो हायाब्ला जोंनि थाखाय खोब दुर्भाग्य बे जों बेखौ माने मावनानै लानो हानांगौ जेरैखियाबो दा जोङो रायजो राजानो मिथिनो लुबैदों जे दिनै बिटिसि एरियायाव गासै जों रेकर्ड मोननाय बादिबा दा बिटिसिनिफ्राय जों रेकर्डखौ दिहुनदों बेयाव 3,49,505 बिगा हा माने 3,49,505 बिगा हा बिटिसि एरियायाव अबैध बे दखलदारफ्रा दखल खालामनानै दङ बे मोनसे ओमफ्राय बिनि गेजेरावनो क'क्राझार जिल्लायाव 1,30,269 बिगा चिराङाव 66,987 बिगा ओमफ्राय बाक्सायाव 1,35,715 बिगा ओमफ्राय बिदिनो उदालगुरियाव 16,537 बिगा दा बे बिटिसिनि बे रेकर्ड बियो दा बेफोरखौ नायनानै जोङो जावले जावले जोङो आगोलनि जायनाखि सरकारफोर थानाय आसामाव आगोलनि जा सरकार खालायनाय बिनि सायावबो दाबि खालामबोदों आरो लोगोसे बिटिसियावबो आगोलनि जायनाखि बिटि सरकार बिनि सायावबो दाबि खालामबोदों खिन्थु दिनैसिमबो जेबो जायाखै होखारनाय बेबस्था लानो नुनो मोननाय जायाखै दा आरो मोनसे खोथाखौ जोङो बेयाव मेम'रेन्डामाव उल्लेख खालामनाय जादों स्पेसिफिक केस जाबाय बे जाहैबाय मजाबारि गामि बे मजाबारि माने सिडली सार्केल आन्दाराव बे गामि दरसेनि रायजो राजाफ्रा बे जायगायाव गैलिया गासिबो खारजोब्बाय बेयाव गुबुन हारिनि मानसिया दखल खालामनानै दङ दा बेखौ होखारनांगौ होननानै जोङो अनेकबार दाबि खालामबाय आरो चिरां डिस्ट्रिक्टनि जिल्ला बेंगिरियाबो बेनि सायाव मोनसे बिसार खालामनानै माने बिजिरनानै नायबाय दा बिजिरनानै नायनायनि उनाव बे मजाबारि गामिनि हाया जे बर'फोरनि बेखौ बिसोरबो माने बिजिरनायाव लिरना होनाय जाबाय ओमफ्राय बे जायगायाव दखल जादों होननानै लिरना होबाय ओमफ्राय जिथु हानि साबजेक्टआ बिटिसियावसो दा बेखौ बिटिसियानो एफेक्सन खालामनांगौ होननानै बे जायनाखि पिटिसनखारिफोर दरखास्त'खारिफोर हा बिगोमाफोर बिसोरखौ बिटिसियाव थिनहरदों दिनै बिसिम बिटिसिया मावनायनि बेबस्था लायाखै दा जोंना बिटिसिनि EM फेरेंगा बसुमतारिया जावले जावले बुंबाय थादोंमोन बेखौ होखारगोन बा बिसोरखौ माने दस्रा जायगायाव शिफ्ट खालामनानै लांगोन दस्रायाव दोनहैगोन होननानै बुंबाय थादोंमोन खिन्थु दिनैसिम मावफुङाखै बेखायनो जों जावले जावले दिनैबो आरोबाव आपिल खालामबावो बिटिसि अथ'रिटिखौ बिथांमोनहा थाबैनो जाहाथे बे मजाबारि गामिनिफ्राय इलिगेल एनक्रोचारफोरखौ होखारो ओमफ्राय बे आसल जायनाखि हा बिगोमाफोर बिसोरनो जाहाथे हाखौ राननानै फिनो जों बेनि थाखाय दिनै दाबि खालामो आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय जोंहा जे जों थागिबि फिसा जानानै जोंहा दिनै जोंनि जायगायावनो जोङो अघरि न'खर माने गारना खानांबाय बिनिबो जोंहा माखासे माने
एग्जाम्पल दं आरोखि जों दिनै मेम'रेन्डामाव जों बेखौनो उल्लेख खालामबावदों आरोबाव बे जाहैबाय थाखिमारि गामिया माने बर' गामि एखे सिमा बाउण्डारि बे खोला जायनि बुंनो थाङोब्ला बर' गामि मोनसेल' नायल' जाल' दा बे गामिनि मानसिया गैला गारना खारबोजोब्बाय बे माखासे माने दुथां मानसिफोरनि उपद्रबआव गुबुन हारिनि उपद्रबआव बिसोर थानो हायाखिसै दा गारनानै खारबोबाय न' बां गारनानै दा बिसोरो क'क्राझारनि बे फ्लाइअभार गाहायावनो दंलाबायो दखान होनानै दङ दा गथिखे बिसोरखौ दोनहैफिननायनि बेब'स्था लानांगौ आरो बिसोरनो माने कम्पेनसेसन होनांगौ दा बेखौ जों जावले जावले दाबि खालामबोदों खिन्थु रावबो माने नायखंख्रियाखै बे दुखुनांथाव बाथ्रा गावनि जोनोमफुरियाव गावनि बर' फिसाया गावनि जायगायावनो आलाय सिलाय जानानै थानांगौबा बेनिफ्राय दुखुनांथावसिम मा बाथ्रा थानांगौ बेनो दुखुनांथाव बाथ्रा जों बेखौ दिनै अनारेबोल चिफ मिनिस्टारखौबो जोङो बुंबावनाय जाबाय जों जावले जावले मेम'रेन्डाम होनायनि गेजेरजों आरो हुरागासे जोङो आसामनि स्पिकारनि दैदेननायाव मोनसे एसेम्बलि टिम फैगोन होननानैबो जोंनो खोथा होदोंमोन खिन्थु फैनाय जायाखिसै जों बेखौ दुखु खालामो बे फैब्ला मोजां जागौमोन मा जामारदों बर'फ्रा बेखौ अब्ला बुजिनो हागौमोन फैनाय जायाखिसै आरो बेबादिनो गसाइगावआवबो जोंहा मोनसे केस दङ बिदिनो माने स्पेसिफिक केस जों बेयाव मेनसन खालामनाय जादों जे गावनि न'खर गारनानै गावनि गामि गारनानै खारनांनाय बे माने बर'फोरनि माने गावनि थागिबि जायगायाव बेफोर खोब दुखुनांथाव दा गसाइगाव साब डिभिजन आन्दाराव जेरै माने फगियागा फुलकुमारि बरगफा माजादाब्रि सिलगाग्रि सुखान बावनाय ओमफ्राय सामथाइबारि दा बेफोरबायदि गामियाव दा जों बर'फ्रा थानो हायाखिसै बे गामियाव गारना खारजोब्बाय गासैबो दा बेखौ दोनहैफिननांगौ होननानै जावले जावले जों मेम'रेन्डाम होदों रायलायदों ओमफ्राय गसाइगाव साब डिभिजनजोंबो अफिसारजोंबो रायलायदों जोङो बुंदों दा बिथाङा बिटिसिआव लिरनांदों खिन्थु बिटिसिआ बिनि बेब'स्थाखौ दासिमबो लानाय जायाखै जेबो माने माबानो खबरखौ लायाखै बे दुखुनांथाव बाथ्रा दा दिनै जोंनि गावनि जोनोम जायगायाव जों गावनि माने हाखौ गारनानै खारनांनाया बेनिफ्राय दुखुनांथावसिन बाथ्रा जेबो थानो हाया दा जों बेखौ लानानै जों दुखु खालामो जे दिनै जोंनि जातीय आफादफ्रा दिनै मानो सिरि थादों जा जातीय आफाद दंमोन जातीय आफादफ्रा मानो सिरि थादों जेबो बुङाखै दा बेखौ जों दुखु खालामबाय थायो सोर बुंनांगौ अन्तत' दा दिनै फरायसा आफादा बुंनांगौ फंसे खोथा बुङाखिसै ट्राइबेल संघबादि आफाद दङ दिनै ट्राइबेल संघ आफादा जेबो बुङाखिसै दा बिदिब्ला जोंनि माने हा हुआ बोरै निरापद जाबावनो जोंनि रैखाथिया बोरै जाबावनो जोंसो जुदि गावनि जोनोम जायगायावनो हा हु गारना खालामनाय जायोब्ला जोंनि अबस्था मा जाबावनो दा बेखौ लानानै जों दिनै दुखु मोनदों आरो लोगोसे जों आपिल खालामो दाबो जों खावलायो बे सुजुगाव सुजुग जोंनि माने जातीय आफादफ्रा दिनै आवाज दिखांनांगौ बुंनांगौ दा जिहेतु आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टारा माने खोथा होदों जेब्ला जेसेबां माने इलिगेल इनक्लुजारफोर दं होखारगोन होनना बुंदों जेब्ला आरो बे ट्राइबेल बेल्टनिफ्राय होखारनाय बाथ्रा बुंदों जेब्ला बे सुजुगाव दिनै जोंनि माने जातीय आफादफ्रा मानो सिरि थादों मानो फंसे बाथ्रा बुङाखै दा बेखौ जों दिनै बुंदों लुबैदों ओंखायनो जे जोंनि आफादफ्रा दिनै माने बुंनांगौ आरो जिहेतु जोंहा दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादगिरि दिपेन बर'आ जितु दानि बिजेपि सरकारजों खोब क्ल'ज जितु एर'प्लेन गाखोलायनानै जितु माने इलेक्सन केम्पेइन खालामो दा बे हिसाबै बेथ' गिदिर माने सोमोन्दो थानाय मानसिया दिनै गावनि जाथिनि जेंनायाव फंसे बाथ्रा खोथा बुंनो हायिया बेथ' खोब दुखुनांथाव ओंखायनो जों खावलायो बिथांमोना इमिडियेट जाहाथे माने गावनि जाथिनि इस्युआव जाहाथे बाथ्रा बुङो आवाज दिखाङो जों खावलायो नोंथाङा बे बिथिङाव नोंथांमोना माने आसामनि गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनानै बुंदोंमोन दा जोङो लोगो हमनो सेस्था खालामदोंमोन बिराद बेखौ खिन्थु बे इलेक्सननि थाखाय बिराद बेस्थ' दा बे क'क्राझारावबो गिदिंफैदों ओमफ्राय बिटिसिआव जों दाखालि सानबा थानानै थांबाय बे दा जों लोगो हमनो सेस्था खालामदोंमोन बिथांमोननि जानाखि माबाफोर पार्टिनि वार्कारफोर जों एपइन्टमेन्ट लानो नागिरदोंमोन खिन्थु बयबो बुंबाय जोंखौ जे पार्टिनि केम्पेइनावसो फैदों जेब्ला दा बे हिसाबै जों दिनै बेखौ लोगो हमनायाव उसुबिदा जानाय नंला होननानै जोंबो थानाय जाबाय लोगो हमनाय जायाखिसै दा थेवबो जों साननानै लादों जे जों जोंनि मेम'रेन्डामखौ जोंनि बुंनांगौखौ जोङो डिसिनिफ्रायबो होनो हागोन जेब्ला जों बिनिफ्राय हरनो जानाय जों दिनै मेम'रेन्डामखौ दिनै डिसिनिफ्राय हरनाय जाबाय क'क्राझार डिपुटि कमिशनार अफिसाव जनजाति सुरक्षा मन्च आरो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि जुथायै मोननै मेम'रेन्डाम होनाय जादों मोनसेया जाहैबाय जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय जोंनि हा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि फारसे आरो दिनै आसु अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट होनाया जाहैबाय आसाम स्किल इउनिभारसिटि मंगलदै बाहाय माखासे जोंनि ट्राइबेलफोरनि रिजार्भेसन दङ बाहाय बिसोरो जोंनि ट्राइबेलनि रिजार्भेसन प्रफेसार होन स्टुडेन्टआनो होन बेखौ माने एस टि रिजार्भेसनखौ खालामनाय जायाखै आरो माने माखासे भायलेसन खालामनाय जादों बिनिखायनो जोङो दिनै डिसि थ्रयै जोङो नेसनेल कमिसन फर शिडिउल्ड ट्राइब बेजों लोगोसे एसियान डेभेलपमेन्ट बेंक
डाइरेक्टर साउथ एशियान डेभेलपमेन्ट बेंक फिलिपाइन्स थ्रुयै जों हरनाय जादों आरो दा बेल' नङा जोंनि ट्राइबेलफ्रा गोबां बिथिङावनो प्रब्लेम जागासिनो दङ माने स्कलारशिपआनो हक बबेबा इडुकेसनाव माखासे सिटआनो हक अनेक प्रब्लेम जागासिनो दं दा बेनि सायाव माखासे जों मेम'रेन्डाम होबाय गासिबो डिटेल्सखौ बुंजोबनो हाला बेनि अनगायैबो दा जेनेबा दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकखौथ' अलरेडि धेमाजि लखिमपुराव मोननै सिफायखाबायानो आरो सिफायबाय जोंनि बेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लक दङ बाहाय नन प्रटेक्टेड क्लास मोनबा जाति जोंनि बिटिसिआव गुरखा ओरै आफारावथ' मरान मथक गगय बिसोरखौ प्रटेक्ट क्लास खालामबाय आरो जोंनि बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गासिबो नन ट्राइबेलखौ प्रटेक्टेड क्लास थायोबा जोंनो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ मानो नांगौ बे मोनसे कुइसन आरो अलरेडि खनले बुंबाय थायो आङो हाइ कर्टनिफ्रायथ' नों अर्डार हरखाबाय इभिकसन खालामनांगौल' दा जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ खालामा जोंनि बिटिसिआवनो 3 लाख 4 लाख ट्राइबेल बेल्ट ब्लकआव अलरेडि इनक्ल'ज जाखाबाय मा जाबावनांगौ आरो नै मैया दाख्लैसो जों नुदों जोंनि बिटिसिनि EM रनजित बसुमतारी सारा जोंनि प्रमद बर' थाजासे बिटिसिआव इभिकसन खालामालायनो बे मा खोथा जाखो बेलाय बेथ' बिराद दुखुनांथाव जाबायना बेबायदि सारा बुंनायखौ जोङो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन जोङो सोंखारिदों बेबायदि बिबुंथि दाहो जों मिथिगौ नोंथांमोना बे बिबुंथिखौ मानो लाखिदों नोंथांमोना इलेक्सन फैसिगौ माखासे भट बेंकनि थाखाय नोंसोर होनदों थ' बेबायदि होनाया जोंनि थाखाय बिराद दुर्भाग्यजनक एफा बुरजा जोंनि जायगायाव 3 लाख 4 लाख हाबजोब्बाय दानो जों जुदि बिसोरखौ होखारखानो हायाब्ला जोंनि इयुन जोलैया मा जाहैगोन जोंनि गथ' गथाया मा जाहैगोन बेफोरथ' बिराद साननो गोनां ना दा बेफोरखौ जोंनि रायजो राजाफ्रा एसे सानदो नायदो इलेक्सनाव फैगासिनो दङ रायजो राजासो नोंसोरखौ दिनै बे बिटिसिआव EM GM CM खालामदों जुदि रायजो राजाफ्रासो गाज्रि मोननानै भट होआब्ला माब्रैथो नोंसोर नेक्स्ट EM GM CM जानो दा गेजेरावबो नुनो मोन्दों जे माने हाग्रा ओनसोलाव थानाय बर'फोरखौहाय एभिकसन खालामनाय जादों खिन्थु बर'फोरखौल' खालामदों गुबुन हारियाथ' दङ खिन्थु खालामनाय दा बेनोथ' मेन खोथाया बेनोथ' दा जों नायदों सोर सोरखौ बबे जायगायाव इलेक्सन खालामदों बाहाय जों नुदों आरो माखासे जायखौ खालामदों माने बिसोरो गावसोरनि गभर्नमेन्टजों साइड नङा आलदा गुबुन माजों दंखायो आरो माने बिसोरखौ माने गावसोरनि दानि प्रेजेन्ट गभर्नमेन्ट नङा दस्रानि थाफानाय बिसोर खालामदों आरो खिन्थु अलरेडि नन प्रटेक्टेड क्लासआ हाबनानै दङ सावथाल दं बाखि दस्रा दं बिसोरखौ मानो खालामाखै बेफोरथ' दुखुनांथावना साननांगौआ बिसो दा बेखायनो आं रायजो राजाखौ एसे सिन्था खालामदो माने बयबो सांग्रां जादो नैबे इलेक्सन फैगासिनो दा बेयावनो जोङो फिननायखौ होनांगौ एसेनोसै गोजोन्थों ट्राइबेल हिसाबै बर'फ्रा फरेस्ट ट्रेलार एक मथे हाग्रायाव थानो मोनो खिन्थु जायफ्रा ट्राइबेल नङा बिथांमोनाबो दङ खिन्थु बे बिथिङावथ' बिथांमोना जेबो बेखौथ' जों खनले बुङो बिसिबां मेम'रेन्डाम होयो जेबो जाया जों मिथिगौ फरेस्ट रुल्स राइट 2006 होननायाव 2006नि सिगाङाव जाय थायो ट्राइबेल हाग्रायाव थाबा बेहा मोनसे राइट दंखायो थानो मोननाय दा थिग बेबायदिनो जों दाख्लै थांदोंमोन चिराङाव माबा सिकनाझार गोदान नेसनेल पार्क बानायदों होननाय बाहायबो जों नायदों माने 22थासो गामि दं माखासेया माने नेसनेल पार्कआव हाबदों आरो खिन्थु बिसिनावथ' गासिबो माने 2006नि सिगां थाखाजोबनाय डकुमेन्टसा दंजोबखायो मा बेबायदि आरो माने दुखुनांथाव बेफोरनो आरो